हारिनि डेभलपमेन्टखौ नुनानै हारिनि थाखाय दिल्लीयाव राज्य सभायाव लक सभायाव एसेम्ब्लियाव बेबायदि जोंनि अभाब अभिजोगखौ बुंहैनो हानाय बेबायदि शक्ति इउपिपिएल गोहोआव आरो इउपिपिएलआ मोजाङै खामानि मावनाय आरो बिनि मिशन आरो भिजन बेखौ नुनानै रौता ओनसोलाव थानाय गोबां बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि जि बिजा मा बुङो गोबां बेबायदि सेंग्रा गोबां बेबायदि मावथि जोंनि इउपिपिएलआव जयेन जादों। बियो मोनसे परिबर्तन, बियो मोनसे सोलायनाय। दा दिनै जों नुबाय जे जों 5 बोसोर जायियावनो जोंनि बिटिआरआव जोङो 6टा इलेक्शन गेलेबाय। 5 बोसोर जायियावनो 4 बोसोराव 6टा इलेक्शन जाबाय। 6टा इलेक्शनाव जों देरहादों आरो जों नुनो मोनबाय जे थांनाय 10 बोसोराव खोमानानै दोननाय जोंनि एमपि बे एमपिखौ जोङो 5 बोसोर जायियावनो लानानै फैफिननो हाबाय। दा जोंनाव बर'नि 2 एमपि दङ। जाय एमपिखौ बिपिएफआ खोमादोंमोन बेखौ जोङो 4 बोसोरावनो दिनै लानानै फैफिननो हाबाय। दा बेफोरबायदि मोजां खामानिखौ नुनानै बेफोरबायदि जोंनि हारिनि डेभलपमेन्टखौ नुनानै हारिनि थाखाय दिल्लीयाव राज्य सभायाव लक सभायाव एसेम्ब्लियाव बेबायदि जोंनि अभाब अभिजोगखौ बुंहैनो हानाय बेबायदि शक्ति इउपिपिएल गोहोआव आरो इउपिपिएलआ मोजाङै खामानि मावनाय आरो बिनि मिशन आरो भिजन बेखौ नुनानै रौता ओनसोलाव थानाय गोबां बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि जि बिजा मा बुङो गोबां बेबायदि सेंग्रा गोबां बेबायदि मावथि जोंनि इउपिपिएलआव जयेन जादों। गतिके जों फैबाय थानाय समाव जे इउपिपिएलआ गोबां माने सिट लानानै देरहागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। आथिखालाव नोंथांनि जि आखाइ माबायदि बेसे गोख्रों? जों नुनो मोनदों बेयो गावनि सायाव सोनारगोन। नोङो जेसेबां एक्टिभ जागोन, नोङो जेसेबां खामानि मावगोन, बे खामानि मावनायनि फिथाइ नों मोनगोन। मोजां खामानि मावोबा मोजां खामानि मावनायनि फिथाइ मोनगोन, गाज्रि खामानि मावोब्ला गाज्रि खामानि मावनायनि फिथाइ नोङो मोननो हागोन। दा बेखायनो जोङो दिनै रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावदों, बे मोजां खामानिनि फिथाइखौ रायजो राजाफोरानो बोर होगोन। थैंक यू। गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफए बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा एचएस नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफए बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी, फार्स्ट एड पेशेंट केयार एंड एसिस्टेंट नार्सिं, ओटी टेक्निशियन, आईसीयू टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफए बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।